खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 12 सेप्तेम्बर 2020 सुनिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय चाइनानि गुबुन हादोरगिरि मन्थ्रि बा फरेन मिनिस्टारा मैयाहाय चाइना आरो इन्डिया हादोरजों लादाखआव रौनियाफोरनि गेजेराव जाबाय थानाय गिलु बालु जाथायखौ भारत हादरजों गोरोबथा खालामनो थाखाय थियारि जाबाय। मैयाहाय थांनाय शुक्रबारखालि एक्सटार्नेल एफेयारनि मन्थ्रि सुब्रमण्यम जयशंकरजों सावरायलायनायनि उनाव बे बिथांखिखौ चाइना हादोरा लादों आरो बे गोरोबथानि गेजेराव LACआव एबा लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलाव थानाय रौनियाफोरखौ आरो हाथियारफोरखौ बोखारनाय जासिगोन होननानै फोरमायदों। जोबोर मोजां खौरां चाइना आरो इन्डिया हादोरनि थाखाय। लोगोसे हेमन्त बिश्व शर्माखौ जोबथेसालियाव सोनानै दोनगोन होनग्रा पलेन्द्र बसुमतारीखौ जायबा निउज पर्टेला खौरां लाहैदोंमोन, बै निउज पर्टेलखौ BJPनि लिडार भावेश कलिताया सोंखारिदों। गुबुन फारसेथिं थांनाय माखासे समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गासै गं 7टा B.Ed फरायसालिमानि B.Edनि 4थि सेमेस्टार आनजादखौ थाबैनो खुंनांगौ होननानै मैयाहाय गोख्रों दाबि खालामदोंमोन। थिग बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर बिथां लाइसाराम लाडु सिंहआ रोखायै फोरमायदों B.Ed आनजादनि जोबथा 4थि सेमेस्टार आनजादखौ खुंनायाव बेहा जेबो हेंथा गैया होननानै बिथाङा फोरमायदों। नाथाय जोंनि बे हादोराव कर'ना भाइरासनि माखासे रुलफोर दं। दा बे रुलखौ सिफायनानै बिथाङा आनजादखौ खुंफुंनो हाया होननानै रोखायै फोरमायनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय फुंनि समाव जर्डान हादोरनि बयनिख्रुइबो गेदेरसिन नोगोरमा जरखायाव हाथियार दोनग्रा आर्मि बादायाव बमा बेरनानै थेर बेथेर जाबाय आरो बे जाथायाव गासै 2 थैदों आरो 3 गोब्राब जखम मोननानै दङ। जोंनि बे बुहुमाव बे 2020 मायथाइयाव गोबां बमा बेरनाय जाथाय जागासिनो दङ। लोगोसे महाराष्ट्रनि शिबसेना हानजानि माखासे खामानि मावग्रा सुबुंफोरा एक्स-नेभि अफिसारखौ महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार बिथां उद्धव ठाकरेनि कार्टुन बानायनानै फोसावनायनि थाखाय मैयाहाय थिगसे बुदों आरो नेभि अफिसारा दसे समनि उनाव थैहाबनानै थादों होननानै आइटिआ फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे। गुबुन खौराङा जाबाय कलकातानि गंसे प्राइभेट नार्सिं हम। बै नार्सिं हमनि मुङानो जाहैबाय मिडलेन्ड हस्पिटाल। बे हस्पिटालाव सासे 18 बोसोरनि सासे पेसेन्टआ ट्रिटमेन्ट लानो थांदोंमोन। नाथाय बे पेसेन्टखौ बे हस्पिटाला मुगैदोंमोन आरो बे मुगैनानै ट्रिटमेन्ट खालामनायाव बे पेसेन्टआ थैनांगौ जादोंमोन। दा बेनिखायनो बे हस्पिटालनि फारसे वेस्ट बेंगल सरकारा बा कलकाता सरकारा नोगोद 5 लाख रांनि जुरिमाना लानाय जासिगोन होननानै फोरमायदों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय पेसेन्टमोन। बेनोमोन पेसेन्टआ बे पेसेन्टखौनो मुगैनानै ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। बेहायनो बे पेसेन्टआ थैनांगौ जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चाइना हादोरा दिनै दाहाय दसे समनि उनाव अरुणाचलनि गासै 5 मैहुर खालामग्राफोरखौ दैथायहरनाय जासिगोन होननानै फोरमायदों। लोगोसे पुनेनि सासे 60 बोसोरनि रिक्सा ड्राइभारा बा रिक्सा सालायग्राया गावनि अट' रिक्सायाव थालांनाय गासै 7 लाख रां आरो सना रुपाबो दंमोन। बेखौ जायबा बिगोमामोन बै सना रुपा बिगोमानो हैफिनदों आरो बै सना रुपा बिगोमाया सासे पुलिस अफिसारमोन। दा बेनिखायनो बे रिक्सा ड्राइभारनो पुने पुलिसा मेडेल होनाय जाबाय आरो रांबो होनाय जाबाय। मानोना बेबायदि रिक्सा ड्राइभारफ्रा 100फोरनि गेजेराव सासेल' थायो। दा बेनिखायनो पुलिसफोरा बेनो मेडेल होदों आरो रांबो होदों। गुबुन खौराङा जाबाय कलकातानि गिबिसिन आइजो अफिसार इनचार्ज कलकातानि OC बिथां देबाश्री चेटार्जीआ मैयाहाय गारिजों एक्सिडेन्ट जानानै थैनांगौ जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय कलकातानि OC देबाश्री चेटार्जी बिथाङा मैयाहाय थैनांगौ जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोरनि प्लाम अइल इम्पर्ट खालामनाया कर'ना भाइरासनि थाखाय गासै बे बोसोराव 14% खमायदों बा ड्रप जादों होननानै फोरमायदों। जोबोर गाज्रि खौरां बे खौराङा। लोगोसे डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ मैयाहाय 2021 मायथाइयाव ओंखारनो गोनां बा जानो गोनां एर' इन्डियानि गासै मोन 21टा वेबसाइटनि बिथांखिखौ बेखेवदों।
लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आं जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, आरो बेलासिनि रादाबा बांसिन मोजां जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना बेलासिनि रादाबखौ नायबानो जाबाय। बाय बाय।